सामने बोया दियो सामने दियो दिनै media akuranoko kaksama hamaya biyo दिनै रासो हेमन ब पन्रावा के दिनै जोंबो मित्रजय पाराव जों दिनै फाइसु फाइहा लाइ थांनाय शनिबार नु खामे थामि दिनै दाखुरनि दिनै आतैसनि बारिखे खाफां दुगुन नाङे खाफां मुतिकारे मा दंफियो बदिखे दिनै जाति दिनै दफा थिंजे तो नु खामे दङ आपनो बारिखे खाफां साये मुतिकारे मा दंफियो मुहादा तो फुमाइरु सिया दिनैयो ब्राउन तियो रि हुइते त्रेहारनि जतो सु लेखा परा परे मा ब्रानि डकुमेन्ट मुहादा दफ माने नु सुङे माइमै संसा तो मा आबो माने आबदि मारखौ मुहादा दफ क्रिखा आरो मदे खामे थांमो बारखे दुखुनि गाव मासे बारखे खाफां खामे मा दंफियो आरो दिनै जों र काञ्चनपुर युथ फेडरेशन नि उंगे आखातिनि ब्रह्मनां एमएलए सारनि तैथे मुंबायखे जों युथ रो फाय सुफायहा बसपोर्ट मजागाव आरो मी जोंब्रानो जोंनाखौ फायहा माइरं बस्ता थायारि फायहा के नुखुनि जतो सु चाये तोनमा थाव होइतेन से तु खुलकु माइरं माइखा जतो मुथुं के जब आफिरनि खाता कलम आबदिमा जों जतो फाय नाखौ फायहा दिनियो दिनै ब्रह्मनां एमएलए सारनि तैदुल मबायखे आरो मेरो मित्रजय पाराव फाय सुफायहा ब्रानो ते बिस्कावा ब्रानि डकुमेन्ट राव मारो त्रे बानोरि मा जों दिनै ब्रह्मनां सार एमएलए न सायफो जों बानोरि नाय आबदि हे जों संलाय जों तवा बारखे खाफां खामो आरो जत एलाकानि ताखुखुरावफो जे नु एतनाय कमिटि भिडिअ नु एतनाय रो हो नांख्रुब मायनाय नांख्रुब फामिनाय हे जतनो आं गाबाव जाव जाय जाव मसुनो खाकसा तिनियोबो नांख्रुब फाइमल स्प नांख्रुब फाइमि आतै सा बम सा तै सा सानार गारि एमएलए सानांगौ फैजाम के बो बाजामाराव लेट एमएलए सार हुइम दे ब्रां पाक मा तै नांख्रुब फायला माइरं रो तु रो तैजा नौ लेम्पु खाम थामक्लाय शनिबारो खामजाम महा माइरु सियाने महा माइरु याजे गां टाइमो इसा सुमा बासि जा तेरे एमएलए नोट मा काउक साइन चो निन तरफ तेके डकुमेन्ट राव खेरेट मा डकुमेन्ट राव मा किन राव आइका राव मा किन राव खामसि बाय खामवा बाजे राव खेरि माइ खाम जाव खाक जां जा हा तेरे बॉडी के इदि फाइजा मो राव खुसि खना मा किन जा हा नुआबो कुनि खामबाय थांलाङोबा